दालाय टु दालाय ज्राव हेल' लोगोफोर खुलुमबाय सायखंब्ला इउटुब चेनेलाव बयखौबो बारा हरलायबाय नै जोंनि गामियाव मोख्रायालाय बैसागु जानोसो फैखोना माखो थिं सा सा खाथिंलागासिनो दङ थिंफोरखौसो गाबफ्लांजोबलांगोन नङाना नै नायलाय माबायदि दंफां दालाय सा सा माबायदि बाख्लायगासिनो दङ एसे नायलाय नै लोगोफोर मा फैदों नै लोगोफोर नायलाय गोजौआव नै लागा बिराद बुरजा नामा माथाम नै माबायदि जिरायनानै दं दंफाङाव नै ओइ नै मासेबाव ओइ नै नै देन्जारबाखारै नै होलांबाय ओइ नै मासे माथाम मासे मानै बेजों माथामै नै दाराव दालाय टु दालाय ज्राव जा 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 नै मादि बारदों नुदोंना ओइ नै मासेया ओइ नै मासे ओइ नै मासेया माब्रै ओइ मासेया बेयाव जिरायना दं ओइ नै मासेया बेयाव जिरायना दं होबाय थिं सा सासो जा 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 ओइ नैफ्राय मासेया ओइ नै ओइ थिंसेयाव मोनहैजोब्बाय आदैलानि थिंसेयाव नै जा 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 थां थां बैसागु जानो फैदों नोंसोरो जोंनि गामियाव बैसागु गोखा गोखै जानो फैदों ओइ नै गोजौआव खावथं जिरायनानै थाजोब्बाय नै गोखा गोखै जानो फैदों नोंसोरो गोखा गोखै बैसागुनि दंफां मोनहैजोब्बाय ओइ दंफां मोनहैजोब्बाय जा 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 जा